खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै फरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनो नोंथां बयबो मोजां दं जोबोद गरम ओंखायनो आं भिडिअखौ लेटलिब्लाबो होबाय स' दिनैनि टपिकआ जाहैबाय आदा बिक्रम दैमारिया आरएनबि सिभिल हस्पिटालखौ लानानै मोनसे मोजां खोथा बुंदों जे थांथारजोबनायानो जाहैबाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावहाय रांगालिखाथायाव क'क्राझारावनो बेबो देबरगाव साइडआव स' जोबोद दुखु मोननाय फोरमायदों लोगोसे रायजो राजा आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना बे इस्युखौ राजनितिजों दाजाबदेरनाया मोजां जायाखै होननानै बयबो बुंदों अब्ला नोंथांमोना खुद नोंथांमोननि मेगनजोंनो खोमाजोंनो खोनासंनानै नायनानै लादो बिथां बिक्रम दैमारि आदाया मा बुङा। रुपनाथ ब्रह्म जिथु जोंहा आरएनबि हस्पिटाल बयबो नुबाय खोनाबाय आरो धरनाबो होनाय नुबाय दा बेखौ आं फंसे बाथ्रायाव बेखौनो बुंगोन मेडिकेल कलेजआ जाबाय लाना फैबाय बेखौ बयबो वेलकाम खालामबाय नाथाय नैबे रुपनाथ ब्रह्म जिथु मेडिकेल जोंनि सिभिल हस्पिटाल बे सोरनि मुङाव नङा होमबा बेसेबांबा जुगाव जाबोनाय आरो दिनैसिमबो दङ बेखौ बैयाव लांनाय माने बिनि मुङा गोमानाय नङा होमबा बिनि मुंखौ खोमादोंब्ला सानसे समाव जोंनि बड'फा सारनि नामाव बबेबा मोनसे जोङो संस्थापन खालामबाय बियो गोमायैनि मा मानि दङ नङा होमबा दा मेडिकेल हस्पिटाल जाबाय मेडिकेल कलेज जाबाय बेयाव जेसेबां नांगौ इकुइपमेन्टफोर नांगौ बे गावहानो बोलो दंखायो बिनिजों मिलाया बेमारिखौ बेयाव रिफार खालामहरनाय खोथाया आलादा नाथाय बिनि जेसेबां जगार पाति बेसेबां एक्सरेनि माबाफोर दङ आइजें आइलाफोर दङ इकुइपमेन्टफोर दङ बेयावनो थानांगौ आरो जिथु जोंहा मेडिकेल कलेज बेयावथ' गोबां मेटेरियेल्सफोरखौ जाय रोगिफोरखौ फाहामोब्ला जिजों नायोब्ला दिनै जोंनि बेमारखौ हमदांनो हायो बेफोरनि गासैनिबो इकुइपमेन्टफोरखौ लाना फैनो थाखाय सरकारा खालामनाङा होमबा बिनि थाखानायखौसो जुदि जों बेयाव थांनानै दिन्थिहैनो नागिरबोला रायजोआ बोरै गनायनो मोनसे लाबोबाय मोनसेया जोबलांबाय बिदि नङा हायोबा आरो डाबल मेडिकेल कलेजनिख्रुइ आरो हायोबा बेसेबां गोजौआव दङ बेखौसो लाना फै होननानै आं बुंगोन बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ होमबा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोजौआव मा दं सेन्ट्रेल इउनिभारसिटि नङा होमबा बेखौ लाना फै आं बेखौनो बुंबाय थादों मेडिकेल कलेजनि जोंहा आरएनबि हस्पिटालनि गोजौआव मेडिकेल कलेज लाबबाय जाबाय बिनि गोजौआव मा दं बेखौ लाना फैथों होननानैसो आं सिगाङाव बुंबाय थादों माने जोंनियाव जेसेबां अनुस्थानफोर दोङो गासैबो मोनफैनांगौ नाथाय थाखानाय अनुस्थाना मालाबाबो गोमानाङा बेथ' आरएनबि बिनि सोदोबखौथ' मिथिखायो माथो बियो मा मुंजों लिरजानाय सोरनि सम्पति मिथिखायो बेखौ खोमानो नागिरनाय माने मा बेफोरखौथ' आरो बुंनांगौ माबा गैया नङा स' नोंथांमोना नुनो मोनबाय जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय नोंथांमोना गोसोआव मा सानदों स' आङो गरमबो भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ।